Music. Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आं नोंसोरखौ जोंनि बर' हारिनि सानी लियनखौ देखायनो नागिरदों। लोगोफोर, भिडिअखौ देरि खालामालासिनो जागायजेनसै नामा? To the video. Hi, I'm Boroni Sunny Leon. Hi, I'm a Boroni Johnny Sings. चल झूठा आंखौ हाब होनो सानी आंखौबो हाब होनो जनि नाथाय आं बे बलिउड टलिउडनि नङा जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो Oh my God! बाय खुलुमबाय बिथाङा बर'नि सानी लियन आं बिखौ लोगो हमफैदों होनदों आंबोथ' बर'नि जनि सिंस आंखौलाय मानोथो रावबो लोगो हमफैया दै साला माने आंनि इउटुब चेनेल माने सानी बसुमतारी स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला अब्ला नोंथांमोना बर'नि सानी लियनखौ नुबाय थानो मोनगोन नायालां बिदि दंफां बिलाइ सिथाबलायनाय मोखाङाव मेकआप लानोथ' लानो एसे मोजां लाबानो जायोना बर'नि सानी लियन एसां फेमास एक्ट्रिस बिदि जायो नामा नुवाखै बेसे नुदों बियो बाय नै माबायदि मेकआप खालामो नोंथांमोन नुनो मोनगोन मेकआप आर्टिस्टखौ मोननाय मोनबा नांगौमोनलै जा आब' गेमस्रिखौ शुटिंआव मेकआप खालामनांगौमोन नोगोद समायना नुगोन बे मेकआप आर्टिस्टजों आबै गेमस्रिया मेकआप खालामजाबा नोगोद समायगोन जोबोद हटबो बियो बिथाङा साउथ इण्डियानावबो बियो फिल्म गाबाय माखासे बर'नि नाम जादों एक्ट्रिस सानी लियन होनो बेखौ बर'नि बियो जोबोर माने हटार माने बड'लेण्डनि सेंग्राफ्रा बयबो बेखौ फाग्ला जायो घन्टा फाग्ला जायो नों केला बड'लेण्डनि सेंग्राफोरा बेखौ फाग्ला जानो बेनि थाखाय फाग्ला जानांगौबालाय माथो बुहुमानो बेलथायसिगौ ये बड़ी अच्छी बात कही आप Oh my god आं मिथियामोन नोंदि खोन्थाबाय थेंक इउ माने आङो बयबो सोङो आरो बर'नि सानी लियनखौ नों गावसोर बायदि हिजरा टाइपनि मानसिफ्रासो सोंहरो खोमानदांलै बेनाव नै दिनैहाय मेकआप खालामगोन आं मेकआप खालायग्राया माथो आसोलासो थोद जानाय नङा थाब थांनांगोन आसोलखौ लायनो जोंना आब' गेमस्रिजों शुटिं दंथारो आब' गेमस्रिखौ मेकआप खालामथारनांगौ र' थांनि आं